Google Map नि नै Google Map जों फैनानै मारै जादों अबस्थाया सर्टकाट लामाजों फैयो नामा लामायानोथ' मादि बाला नारनि लासै लासै लां मुवार मोनाखासै माथो Daragaon Daragaon nama? Daragaon Daragaon Lagaon Daragaon Daragaon Lagaon मोनाबाय बाला दहैनो फैनांगौमोन दारागावनि हालोदा बिदियो दै गोजा माथो दुगैनानै थांगोन दा आरामसे बरिया आयौ बैखौ बोरै बारलांखो इसोरो नै आथिं लामा दं फिन लाबोखादों होनो लिया 당시에 다나 Wih, wah, iba aja lah ya. Kok? 당시 노아우. Iya letter jawa na. Tata.